Kita kom. 1, 2, 3. Ada. Boria. Boria. Cara tu berlana ada cara. Bargede. Bargede. Cinema only nama film yang telah. Boria. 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 Cinema hall lुफुंनायनि थाखाय जोंनि नैबे कक्लाबारि सिमला हालामाव अनसुंथाइ होदों बिटिआर सरकारा। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय। जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि सालबारि जिल्लायाव दिनै मोनसे मिनि सिनेमा हल खुलिना होबाय बा बेखेवना होबाय आरो बेनि थाखाय जोङो जोंनि मानगेरेर सार प्रमद बर'निसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। लोगोसे जोंनि सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानिफ्रायबो सारनिसिम खुलुमनाय आरो गोजोननायखौ बावहरनाय जाबाय।